गोनां जायगाफोर। दिनै आं नोंथांमोननो जि बोसोनखौ होनो आखायाव लादों, अन्नाय आरो निमाहानि थाखाय अनलायगाफोर, फरगिभनेस, जायखौ इंराजियाव जोङो फरगिभनेस एबा निमाहा। अनलायगा आइ आफा आरो बिनानावफोर, मानोना आं दहायनि आगोलाव नोंथांमोननो फोरमायदोंमोन, सोरबा नोंनि सायाव होसोग्रा, नोंनि सायाव निन्दिग्रा, नोंनि सायाव गाज्रियै राव बाहायग्रा आरो नोंखौ गुबुनै गाज्रियै फाव फान्दायनानै नोंखौ हाखराव खोख्लैनो नागिरग्रा बै सुबुंफोरनि थाखाय जों जेब्लायबो बिसोरनि सायाव फिन साजा लायाजासे, गाज्रिखौ गाज्रियै फिन साजा होआजासे, बेखौ अन्नायजों, निमाहाजों, इसोरनाव आर'ज खालामनायजों जों बेखौ फिन होनांगौ। जोंनि फिना बेसो। गाज्रिखौ गाज्रि फिन साजा, गाज्रिखौ गाज्रियै दावहा, गाज्रिखौ गाज्रियै बुथारनाय, गाज्रिखौ गाज्रियै रायनाय बे नङा। गाज्रिखौ अन्नायजों, गाज्रिखौ निमाहाजों, गाज्रिखौ आर'जनि गेजेरजों, बेसो जादों जोंनि नंगुबै इसोरनि आरो बाइबेलनि फोरोंनाय। बेजोंसो जों फिन साजा होनो नांगोन। बेनिखायनो अनजागाफोर, बेखायनो दिनै आं बे बोसोनखौ लानानै बे मे अखाफोरनि 13 खालाराव नोंथांमोना आं बेखौ लाबोदों। मानोना गोथार बाइबेलनि बोसोनखौ दिनै आं होनायजों लोगोसे माखासे बोसोना नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौ फोरमायनो लुबैदों, जाय फोरबु जिसु ख्रिस्ट'आ लुकासनि 23 बालामनि 34 सिरियाव जेरै रोखा रोखा बेयो फोरमायदों। जेब्ला बियो सुथ्रुफोरजों क्रुस दंफाङाव आलायजादोंमोन, आखाइयाव आथिङाव गाजोल दोजादोंमोन, अब्ला बियो सोरखौ मा बुङा? गावनि सुथुरफोरखौ बियो गोसो जायोमोनब्ला क्रुसनिफ्राय ओंखारनानै बियो गोसो बायदि बिसोरखौ साजा होनो हायोमोन, गोसो बायदि सिलिंखार खालामनो हायोमोन, गोसो बायदि बिसोरखौ फोजोबनो हायोमोन। नाथाय बे गावनिनो फिसाफोरखाय बिसोरखौ माबायदि बुंदों बेलाय? बे माबायदि बुंदों? "अ आफा, बिसोरखौ अन्नानै निमाहा हो, मानोना बिसोरो गावसोरनो मा मावदों जेबो मिथिया।" माने गावसोरदि बे जिसुखौ आखाइयाव, आथिङाव आरो खर'आव सुनि थफि होबाय, बे मावनायखौ बिसोर जेबो मिथिया। सोरखौ मिथिया? जिसुखौ इसोर होननानै मिथिया। जोंबो दिनै मिथियावसो सोरखौबा गाज्रि, सोरखौबा फाव फान्दायनाय, सोरखौबा होसोनाय मिथियावसो। मिथिनाय मोनब्ला जोंबो बिसोरखौ मालाबाबो होसोनाय नङा, मुगैनाय नङा। थिग बेबायदिनो अनदागाफोर, जिसुआ बे बाथ्राखौ लाना फोरमायदों, "अ आफा, बिसोरखौ अन्नानै निमाहा हो, जाय दिनै बिसोर आंखौ आथिङाव आखाइयाव गाजोल दोनानै आंखौ गोबांथार बिसोरो दुखु होबाय, साजा होबाय। बेनिखायनो आं बिसोरनि थाखाय।" बियो मानोना, बे मानोना होननाय बाथ्रायाव हाबनानै दं। मानो थाखाय मिथियाखै बिसोरो? मानोना बिसोरो सासेल' नङा, सासे सान्थ्रिल' नङा, हेरद राजाल' नङा, फिलातल' नङा, गासै जायफ्रा जिसुखौ निन्दिदों, मुगैदों, जायफ्रा दौरिफोर, जायफ्रा गोथार लिरनो गोरोंफोर, जायफ्रा गागिफोर, बिसोर गासैखौबो ज' जानानैसो जिसुखौ बिसोरो सावरायनायनि गेजेरजों बेखौ क्रुसाव बुथारनो थाखाय बे दन्द'खौ लाबोदों। बेखायनो बुंदों, मानोना बिसोरो गावसोरनो मा मावदों जेबो मिथिया, गावसोरनि मावनायखौ मिथिया। औ, बिसोरो अनदागाफोर, आथिङाव आखाइयाव गाजोल दोनांगौ बेखौ मिथिगौ, नाथाय सोरखौ मिथिया? बेखौ जिसुखौ इसोर होननानै मिथिया। क्रुसाव होनांगौ बेखौ मिथिगौ, बुथारनांगौ बेखौ मिथिगौ, नाथाय इसोर होननानै बेखौ मिथिया। बेखायनो इसोर होननानै मिथिनो मोनब्ला बिसोर खुलुमगौमोन, इसोर होनना मिथिनो मोनब्ला गुग्रुगौमोन, इसोर होनना मिथिनो मोनब्ला बिसोरबो निमाहा बिगौमोन। नाथाय इसोर होननानै जेबो मिथिया। दा जोंसो इसोर होननानै बेखौ बे 13 थारिखआव फैदों। इसोर होननानै जों जथुमदों, इसोर होननानै जों गाबज्रिदों, नाथाय जोंनि गेजेरावबो गोबांथार बेबायदि 13 खालारखौ मिथियैफोर, बेबायदिनो अनदागाफोर, इसोरखौ मिथियैफोर, बेबायदिनो इसोरजों सोमोन्दो गैयैफोर बिसोर दङ। बिसोरथ' दिनै इसोर खुलुमग्रा सिबिग्राफोरखौ होसोयो, मुगैयो, बुथारो, नासयो। बेखायनो जोंनि बे बिनाया बेखौनो फोरोङो, "अ आफा, बिसोरखौ अन्नानै निमाहा हो।" अनदागाफोर, इंराजियाव मोनसे बाथ्रा दं, "Your story is not about your failure but about God's victory and forgiveness." अनदागाफोर, "Your story is not about your failure but about God's victory and forgiveness." बे बर'नि रावजों बेखौ मिथिनो मोनो, नोंनि थाखाय नोंनि जिउनि जारिमिना फैमाल जानो हागौ, नाथाय इसोरनियाव देरहानाय आरो निमाहा दं। अनदागाफोर, नोंनि थाखाय, जों साफ्रोमनि थाखाय। नोंनि जिउनि जारिमिनाव फैमाल जानो हागौ। बे बाथ्राया मा हाबनानै दं? गोबां सुबुंनि जिउआव साननायफ्रा फैमाल जायो। गोबां सुबुंनि जिउआव गोबांथार जेखि थांखि लानानै मोनसेबो जाफुङा। बेखौ लानानै बुंदों, नोंनि जिउनि जारिमिनाव फैमाल जानो हागौ। जानो हागौ गोबां रोखोमनि सोरजोंबा नेवसि जानाय, सोरबा अन्नायनि गेजेराव अन्थाइ बिखा सुबुंजों नेवसि जानाय, गावनि बिसि फिसायनि गेजेराव सोरबा फिसायजों मुगै जानाय, सोरबा बिसिजों मुगै जानाय, सोरबा बिमा बिफाखौ नागारनानै गावनि असे बिहामजो, गावनि असे फिसायाबो नोंखौ नेवसिबाय। सोरखौबा दिनै बिहामजोफ्रा गावनि बिखुनजो असेखौ दिनैसिम आइ होननानै गाबज्रिया। बेबायदि नोंनि जिउ जारिमिनाव बेफोर जाथायफ्रा दं। सोरबा दिनै गावनि बिफाखौनो बिफा होननानै मान होआ। गावनि हिनजावनि बाथ्रा लानानै दिनै गावनि बिहाव बिखुनजोखौ गुबुन जानानै दिनै बिमा बिफाफ्रा बोराय आरो बुरि बैसोआव दुखु सैनांनाय जानो हागौ। अनलेगाफोर सोरबा जोहोलाव बैसोआव, सोरबा जोहोलावजो बैसोआव, सोरबा जोहोलावजों, सोरबा गावनि जोहोलावजोजों सोरजोंबा गोबांथार नेवसि जाबाय, फैमाल जाबाय। हाबानि रादाय खादोंमोन, हाबानि रादायाबो आरो बे जानो हागौ बेहायबो नेवसि जाबाय जानो हागौ। अनलेगाफोर सोरबा बेबायदिनो खाथिनि मानसिफोरजों गोबांथार नासयजाबाय। नाथाय इसोरनियाव देरहानाय आरो निमाहा दं। नों इसोरनि फिसाफोर जानानै नोंनि बिहामजोआनो, नोंनि फिसालायानो नोंखौ नेवसिबायब्ला, नों इसोरनि फिसा जानोब्ला, "अ आफा, आंनि बिहामजोखौ निमाहा होदो, आंनि फिसाखौ निमाहा होदो।" नों इसोरनियाव देरहाबाय। नों जेब्ला बेखौ फोरबुनि मुङै निमाहा होबायब्ला, नों इसोरनि अनजालु अनजालि फिसा जाबाय। जेब्ला अनजागाफोर नोंनि गामियाव नोंनि सोरबा मन्दलिनि एबा नोंनि सोरबा गामिनि सुबुंफ्रा बबेबा बाथ्राफोरखौ लानानै, जानो हागौ सोरबा न'खरनि समस्याखौ लानानै, जानो हागौ फिसा हिन्जाव बिलायनायखौ लानानै, जानो हागौ गोबां थाखा फैसा सोलाय सोल'खौ लानानै, गुबुन गुबुन जाहोन लानानै गावनि न'खर एबा गामिफ्राव दाङाबाजि जायो, मुगैलायनाय बोराबलायनाय जायो, सोरजोंबा सोरबा गोबाव सम नायलायनो हायै जायो, न' गारलायो, सिथ्ला गारलायो, गोबां जाथायफोर जायो। गावनि खुरमा असेजोंबो, गावनि न'सेनि मानसिजोंबो न' गारलायै बेबादि जारिमिनफोर हाबनानै दङब्ला, नाथाय अनजागाफोर इसोरनियाव नोङो बेखौ निमाहा नों देरहाबाय। नों बेखौ गावनि आंगो लोगो खालामफिनोब्ला नों देरहाबाय। बेनिखायनो बुंदों, "Your story is not about your failure but about God's victory and forgiveness." नोंनि थाखाय नोंनि जिउ जारिमिनाव गोबां फैमाल जानो हागौ, गोबां नोंनि जिउआव फैमाल जारिमिन जानो हागौ। गाबनाय, मुगै जानाय, नेवसि जानाय, धोरोमजों धोरोम होसोलायनाय, सोरबा बे जायगायाव 13 थारिख 13 थारिख फैनायाव सोरजोंबा नोङो मुगै जादों, सोरजोंबा नोङो बिसार खालामजादों, सोरजोंबा नोङो न'नि मानसिजोंनो, गावनि दैदेनगिरिजोंनो, सोरबा मन्दलिनि सोरबा दैदेनगिरिजोंनो नोङो बायदिसिना बुंजादों। अब्ला नों बेहाय जायगाफोर निमाहा होयोब्ला, अ आफा, बेखौ अन्नायनि बारै इसोरनियाव नों देरहाबाय। अनजागाफोर जानो हागौ नोङो दिनै अनजागा आइ आफा आरो बिब' बिनानावफोर, सासे नोङो बाथौनि एबा ब्रह्मनि एबा नों गुबुन धोरोमनि सुबुं जाब्लाबो, दिनै बे जायगायाव इसोरनि खाथियाव गावखौ उन्दै खालामनानै नों दिनै आर'ज खालामजानो फैदों। बे आर'ज खालामनानै फैनायाव जानो हागौ सोरबा नोंनि गामिनि, नोंनि धोरोमनि सुबुंफ्रानो नोंखौ बायदिसिना बुंदोंब्ला, "अ आफा, बिसोरखौ अन्नानै निमाहा हो।" नों बेबायदि बुङोब्ला नों देरहाबाय आरो नोङो सानसे इसोरा नोंखौ दांथारगोन। बेनिखायनो अनजागाफोर, आरोबाव इंराजियाव जों बेखौनो मिथिनो मोनदों, "If your past has some failure, has some dark baggage, has some betrayal in it, you are in good company in the family of faith." बेनि ओंथिया बेखौनो जों बर'आव मिथिनो मोनो। जुदि नोंनि जिउआव माखासे फैमाल जाथाय जाखांबाय, गोबांथार मानसिनियाव साननाया जाफुङा, गोबां हाजासे जोङो नागिरो, हाजासे जोङो गोबांथार मोननो हास्थायो, मोनसेबो जाफुङा। गोबां मानसिफ्रा बुङो, "आं इसिग्राब बियो, थेवबो आंनि साननाया मानो जाफुङा? आं गले गले 13 थारिखआव फैयो, मानो आङो सोखा जानायखौ मोना? आङो गोबांथार बेबायदिनो उखै जायो।" गोबां रितिकआव बाहागो लायो, अब्लाबो दिनै आंनि बिनायखौ मानो इसोरा खोनासङा? गासैबो माने फैमालल'। आं गोबां हास्थायो, नाथाय आंनि साननाया मोनसेबो जाफुङा। आं माने बेरामनिफ्राय सोखाजानायखौ मोना। गोबां आङो दानबो होबाय, गोबां आङो बिबाय, थेवबो दिनै आंनि बेरामा माने सोखाजानायखौ मोनाखै। दिनै आंनि जिउआव मानो आङो दुखु आरो दुखुजोंनो बुंफबनाय? आं दिनै मानो सानफ्रोमबो गाबनांनाय? आंनि दुखुखौ सोर मिथिगौ? आंनि मेगननि मोदैखौ सोर हुगारनो? गोबां मानसिनि जिउ जारिमिनावबो हाबनानै दं। गोबां मानसिफ्रा हारसिं गाबो, मालाबा हारसिं मिनियो। जेरै खार' खान्दाय बिबारा हराव बारो, हराव सिरि लांफिनो। गोबां सुबुंनि जिउआवबो बेबायदिनो मालाबा फिसायफोरजों नासयजानाय, लोंनाय जानाय फेनायजों गावनि बिसिखौ सान हर नासयो। सोरबा गावनि फिसाफ्रा ड्राग्स, बिरि, सिगारेट, जौ लोंनानै बिमा बिफाखौ बेसेबां दुखु गाबहोदों। सोर मिथिगौ सोरनि जिबनाव बेसेबां दुखु? सोरबाबो गोबां थाखा दाहार ब्रुं ब्रुं जानानै दं। न'खराव थाखा फैसानि दावराव दावसि, सानफ्रोमबो मावनाय दांनायखौ लानानै सोरबा बिसि फिसानि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनाय, बिसिया गुबुनजों, फिसाया गुबुनजों, बेबायदि गोबांथार न'खराव जिउ जारिमिन हाबसोना दङब्ला अनदागाफोर, गोरोबनायाव फैफिन, अनलायनायाव फैदो। जुदि नोंनि जिउआव माखासे फैमाल जाथाय जालांबाय आरो जाबोगासिनो दं, जेरै माखासे खोमसि गिलिर बजा, बेफोर गासैबो जोंनि जिउआव मोनसे खोमसि एबा खोमसिनि बजा। अनदागाफोर, जाय बजाया गिलिर अजना मानसिखौ होसिनोब्ला जों मानसिनि देहाया गेरेबो। जोंनि जिउआ गेरेबलांबाय, गोबां दुखुनि जेंनाजों होसिनजानानै, खोमसिनि गिलिर बजाजों होसिनजानानै जिउआव गाबनाय। सोर मिथिगौ सोरनि जिबनाव मा? सोरबा नोंनि फिसाफ्रा नोंखौ दुखु होनानै गुबुन धोरोमजों हाबा जाहैबाय। बे समाव बिमा बिफानि मेगनाव मोदै। आयौ, बे फिसाया माब्ला गोसो गाबनानै इसोरनि रायजोआव फैफिननो? बिमा बिफानि गाबनाय, खोमसि बजा, गिलिर बजा। अनदागाफोर, माखासे फोथाय खेबस' जानाय, दिनै नोङो फोथाय खेबस' खालामजाबाय, सोरजोंबा नेवसि जाबाय, सोरजोंबा अनजानांगौबा अनजायाखिसै, सोरजोंबा होसोजाबाय, गावनि आंगो बिसियानो नोंखौ गारनानै थांबाय, आंगो फिसायानो नोंखौ नानै गुबुनजों हाबा जाहैबाय, गुबुनजों। बेबायदि जाथाय गोबांथार आङो बे संसाराव जोङो नुगासिनो दं आरो जोङो मिथिगासिनो दं। माखासे फोथाय खेबस' जानाय नों, अब्ला न'खराव फोथायनायजों खौसेयाव फैफिनदो। दिनै बेखौ इसोरा हामजायो, इसोरा बेखौ लुबैदों। अनदागाफोर, जेब्ला नोंनि न'खर, नोंनि गामि, नोंनि जिउआव, नोंनि मण्डलाव बेबायदि हेंथाफोर नुजायोब्ला, गावस्रानायफोर दङब्ला, बिसि फिसानि गेजेरजों, गथ' गथायनि गेजेरजों, गामिनि मण्डलि मानसिफोरजों एबा नोङो खाथिनि गुबुन धोरोम बिदा फंबायजों दुखु मोननायजों नों अनलाय अरायसम निमाहानि गेजेरजों गोरोबनायाव फैफिनोब्ला नोंनि जिउआव लाथ्र' हायै इसोरनि बोर मोनगोन। आरो बे समाव नोंखौ जिसुआ दांनानै नोंनि गानो रोङै बेरामाबो नोङो बेजोंनो गागोन। जानो हागौ अनदागाफोर, नों इसोरनि नोजोराव हमथा जानानै दङ। बबेबा मोनसे फापनि थाखायनो नों हमथा जानानै दङब्ला अनदागाफोर, अब्ला नों बे हमथा जानाय बबेबा फापनि थाखायनो हमथा जानाय दं। जानो हागौ आं दासिमबो सोरखौबा निमाहा होनो हायाखै नामा? बेनिखायनो दिनै आं थाबायनो हायाखै। जानो हागौ दासिमबो आङो गावनि बिसिखौनो, गावनि फिसायखौनो, गावनि फिसाखौनो, गावनि खाथिनि मानसिखौनो आं दासिमबो अननो आरो निमाहा होनो हायाखै नामा? आलेलुया, आलेलुया।